जोब्बाय लोगोफोर आरोबाव जाबावनो लुबैदों ओमफ्राय जाला खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिरसे बरायहरनाय थाबाय ओमफ्राय नै दिनै एसे मोजां मोनबाय ओमफ्राय बारा जेबो मावला आंनि मामिया हासिब सिबसिगोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जानाय लोंनायखौल' मावनोसै आङो नै एसे गाज्रि जाहांदबलायबाय संग्रायानो सेवबायबा मैगंफ्राथ' गाज्रि जाखासिगोन ना सोर सोर जाफेरबाय नै नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनिथिं बारा मोना ने बिदिखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो फोनानै जा मेथि बेगर नै बेनो बेगरा लोगोफोर फोनानै जा ओरैनो जाथारो ओरैनो जानला मोनलायाव फोबानो जायो एखे रज'थारो जोंबो गाहायाव थाबा फोनानै जायोमोन लाफाफोरासो जाबावा इयो फोबानो जायो ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय नै लोगोफोर उन्दुफिनबावबाय दहाय मैगं सायदोंमोन मैगं सायनानै माने दुरबल जाबाय नालाय खर'आ एसे बोरैबा मोनबाय ओमफ्राय आं उन्दुफैफिनबाय नोंथांमोननिसिम नै उन्दुनायनि भिडिअ' बानायबाय ओमफ्राय बोराया जि बुरजा थाइजौ लाबोदोंनो नोंथांमोननो देखायनो आङो ओमफ्राय माबा फिथाइ बेलेग आरोखि नोंथांमोननोबो देखायगोन आङो बिथिंजाय जायो मा फिथाइ नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि माने आलादा आलादा जायगायाव आलादा आलादा फिथाइ थायो नुफेरि खोनाफेरि ओमफ्राय आं जायखौ गोदान मिथिदों नोंथांमोननो देखायगोन थाइजौखौबो बेसे बुरजा लाबोदों देखायगोन ओमफ्राय बै फिथाइ जाय फिथाइ बेखौबो देखायगोन हाथायावबो फानो बेखौ ओमफ्राय जों जाफेरा माने मिथिफेरा नालाय जोङो जानो गियो बेखायनो आयौ मा खालामनोलै एफा बुरजा हो बै गावनाया नस्थ' जासिगोन ना आं लोमजानायावलाय मानो लाबोनांगौ ओमफ्राय नै लोगोफोर 35टा 35 37सो जागोन ओमफ्राय आङो थैयोबा थैथोंसै जानोसै थानो हाला नुनानै थैबा बोरायासै गियासै नङा होमबा नै जानो लुबैया आरोखि बिदि नै बिसिबां आं ओरैनोबाबो थाइजौ गोथां बैग्रि गोखै गोथाव मोनखायो ओमफ्राय जानोसै आङो हानानै थैयोना हस्पिटालाइस जायो नायनोसै दाख्लैनोबा बेदर जानानै उदै गाज्रि जादों ने बाबा ओमफ्राय आङो जाथारनोसै जायाबा थानो हानाय नंला खाजि लेमनोसै नेबा ओमफ्राय नै मा फिथाइ बेलेगनो नै बेखौबो जायोनो बे जायगानिया जोंनिथिं मोना खोमा नै मा फिथाइ थायो फानोबो बेखौ नुनायावलाय हाथायाव मा बुस्थु बेलाय सानदोंमोन आरो ओमफ्राय बोराया खोन्थाबाय जाजायो बियो नै बिफांनिफ्राय हाननानै होबाय आंनो ओमफ्राय आं मैया जानाय नायबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायनो बेगर रोंबा ओमफ्राय बेखौ जायो आरो बेखौ बख'नानै हरलाय बाबा नै बिदि थल' थल' गयो आरो बेखौ ओरैजाय नो आमोन बोरैबा बुसेबसेब एसे ओरैनो गोदै मोनजायो आरो गाव गावबागाव टेस्ट ओमफ्राय जि बायनानै जायो बे जायगानिया मा बेनोमोन नै मा मिनिथाव नुफेरा खोनाफेरा फिथाइ बेफोरो आयौ जि जाखायो बिमा बायदि गोखै
अरखाबावलाय खेसे आं होनबावलाय आयै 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 लाबोग्राजों जाग्राजों समायलायथारदों आयै फिसावा ओमफ्राय आं सुरखिनोसै गावदों माखासे बेखायनो गावनाय गावनायखौ जाजोबनोथ' हाया साथामनि थाइथाम जानोसैने बाबाजों आब' आं नों बाबाया जायानो थैयोना थाङो नोंथांमोननो खोन्थाहरनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय थाइजौ जानानै मा जादों मुलिखौनो जागासिनो आरोखि होमबाबो जानोसै लाबोग्रायानो जाथारा लाबोनानै होफैबाय बारा रायाखै लोगोफोर बोखावबानो बिदि खालामनो हायो एसे बिजिर जाबाय फिथाइयालाय बिदि गिदिर गिदिर जाबायमोन आरो नै संख्रि एसे सिनि एसे होनोसै नोंथांमोनाबो सोर सोर गोथाव मोनो बाबा खुरैलाय थां नोंहा नोंनो बानलु होला थां गाबोनसो मिथिगोन ने जानानै बोरैबा जानाङा दे गथ' दे जानो जाहैलाबाय जालाबाय गोखा गोखै जाबासो गोरा जायो मा बिलाइ गार आलौलाबायगोन सोर सोर गोथाव मोनो थाइजौ खाजि लुबै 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 जा जाग्रोबाय जोंनिथिं मोनग्रोबाय नालाय बिब'आ मा खालामो बेखौ गोदोतानि बानाया ओमफ्राय जाखांनानै थोरसिखौ ओरै सोलालायबासो मोजां मोनो आदा खेबसे जानोबानो बायनाय नङा लोगोफोर इउनिटआव थाइजौ बिफां मेनला थानायखाय बोराया हाननानै लाबोदों ओमफ्राय नोंथांमोना मिथिया जानांगौ माने आर्मिफोरा बिराद लफिया जायो बेयाव फैबाथाय ओरैबायदि लफिया माने थाइजौ थाइसेबो नुनो हाया सजनाफोराबो मेनला थायो नालाय ओमफ्राय एथ' बुरजाथ' जानो हाया आसार बानायनांसिगोन देहा मोजां जाबा थैया थाङा थाबा बानायनोसै आं आसारखौनो आरोबाव लाबोबाय नालाय जाम बानायबाबो नों एसे नोंल'सो जायो जों जायानो थाइसे थाइनै बानायजागोन र' गथ'आ जाम बानायनो थिनदों बानायगोन थाइनैसो नोंथांमोननोबो खोन्थागोन आङो बानायबा बावाबा ओमफ्राय ओइ नै मेचिन सायाव जिफोरा लोगोफोर बेफोर आंखौनो नेनानै दङ ओमफ्राय आं आरो थाइजौ जाबावबाय बारा जागोन ना हामगोन ओमफ्राय स्कुल ड्रेसखौथ' सुथारनांगोन दा दसे उन्दुनानै सुनोसै ओमफ्राय आं उन्दुफैफिनबाय लोगोफोर दा माने बे रुमाव आङो फांखा बन्द' खालामनानैसो भिडिअ बानायनो बे फांखायासो खिथिक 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 गाबबाय थायो आरो ओमफ्राय दाउखा ओमफ्राय बे दाउ खौवौआ जे ओरैबायदि गाबबाय थायो नै खेथेक खेथेक खोनादोंना नोंसोरो ओमफ्राय लोगोफोर गावस्रा सापर्टबो खालामा नायनानैल' ब्लड ब्लड थाङो ना मायो लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा खालामनांगौना एसे बोरै बोरै थुनानै गालांबानो जाथारो मोजां मोनोना मोजांथ' जाखाया होनबाबो एसे गोसोआ मोजां मोनो आरो ओमफ्राय माने
हारसिं थायो नालाय क्वार्टाराव दा गथ'बो दं ओमफ्राय गथ'जोंलाय बेसेबां थानो फनखौलाय बेसेबां रायलायनो सोरजों रायलायबाय थानो मालाय बेस्थ' थाजोबोना बयबो न'नि मानसिफ्राबो सानसेसो रायलायबाय साननैसो रायलायबाय सानफ्रामबो रायलायबाय थानो सोरजों बेखायनो आङो सुरु खालामबाय आरो नोंथांमोनहाबो सापर्ट खालामदो ओमफ्राय बिदिनो आंथ' दस्रा भिडिअ लाबो आं जाखिनि क्वार्टाराव एसे एनै सोलोङो बा जों बोरै थायो बेनो जागोन आंनि भिडिअआ ओमफ्रायथ' आरो मा बानायनो हाबावनो बिमा लाइफआलाय नङा होमबा मालाबा गथ'फोरनि गाबनायखौ होसिगोन मालाबा गथ'फोरनि जानायखौ होसिगोन ओमफ्राय बिदिनो बेनो जासिगोन ओमफ्राय आं क्वार्टाराव मा रोंखो मा रोंगौ एसे एनै शेयार खालामगोन नोंसोरजों ओमफ्राय बिदिनो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम सनाफोर मानो होनबा आरोबाव आंनि भिडिअखौ बिदिनो उनाव नायनो मालाबाफोर सम मोनबा एसे नायबानो जाबाय आंनिखौबो बेसेबां बेखिनि नायनायनि थाखाय बहुत बहुत थेंक इउ ना होमबा बाय बाय